बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो खोन्थानो लादों दि माबोरैहाय MP4 भिडिअखौ 3GPआव कनभार्ट खालामनो हायो। मानो होनोबा दानि जुगाव फ्राय बांसिनानो MB गिदिर जायो, जायखौ जोङो मबाइल फिसायाव नायनो हाया एबा 3GPआव डाउनलड खालामनो नागिरबाबो सार्च खालामबाबो फ्राय बांसिनानो खम जाबाय। गासिबो HD भिडिअ हगारनाय जायो। बेखायनो आं दा बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि थाखाय मोनसे सलुसन लानानै फैदों। गिबियावनो नोंथांमोना मोनसे एप डाउनलड खालामनांगौ। बे एपनि मुङा जाहैबाय 2MP4 भिडिअ कनभार्टार, जायखौ नोंथांमोना गोरलैयैनो गुगोल प्ले स्टरनिफ्राय डाउनलड खालामनो हायो। दा आंहा आंनि मबाइलाव बेखौ डाउनलड खालामखानाय दङ। आं नोंथांमोना गैयाबा गुगोल प्ले स्टरनिफ्राय डाउनलड खालामनानै ला। दायो आं बे एपखौ अपेन खालामनोसै। एपआ अपेन जाबाय। दा बेयाव सेलेक्ट फाइल टु गेट स्टार्टेड बेयाव लिरनाय दङ। नोंथांमोनहा बे सेलेक्टआव प्लासआव क्लिक खालामदो। बिनिफ्राय नोंथांमोनहा डाइरेक्ट बिनिफ्रायबो लानो हायो आरो फल्डार हिसाबै नोंथांमोनहा जुदि सेलेक्ट खालामनो गोसोबा नैबे गोजौआव थुदो, मोनब्रै डट दङ। बिनिफ्राय फाइन्ड फल्डार्स बिनिफ्रायबो लानो हायो। नों अबे फल्डारनिफ्राय लाबोनो नै बेयाव नाम दङ, नों बबेनिफ्राय लाबोनो नोंथांमोनहा नायनो हागोन। आं नैबे भिडिअ लिरनाय दं आंना मोनसे फल्डारनि नेम, आं बिनिफ्राय लाबोगोन। दा बेयाव नै मोनसे बेखौ आं 3GPआव कनभार्ट खालामगोन। दायो बेयो HD, आं बेखौ आं 3GPआव खालामगोन। आं बेक फैफिनबाय। दा आं बेखौ 3GPआव, बेयाव मोनथामसो अपसन दङ, MP4, 3GP। नोंथांमोनहा मबाइल फिसानि थाखाय 3GPआव क्लिक खालामनांगोन। 3GPआव क्लिक खालामनायनि उनाव गाहायाव मोनसे अपसन दं, कनभार्ट। बेयाव क्लिक खालामनानै होबानो बेयाव गाहायाव लिरनाय दं दान, बे दानाव क्लिक खालामदो। कनभार्ट जासिगोन। सम नांगौ। जोबनोसै 99 थांबाय, 100 दा नोंथांमोना बेखौ प्ले खालामनानै नायदो। बेयो सिगाङाव MP4 मोन, HD मोन, दा बेयो 3GPआव सोलायबाय। प्ले खालामनाय दिनै स' बेनोसै। नोंथांमोनहाबो गोनां जायोब्ला बे एपखौ डाउनलड खालामनानै खामानियाव बाहायनो हागोन।